लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायबावबाय। लोगोफोर दिनै फुंनि समायाव आङो जेनिया ब्रह्म बिनानावनि बागै बे भिडिअखौ खालामनाय जादों। दिनै गाबोन जों बयबो जेनिया ब्रह्मनि बिनानावनि फेसबुकआव इउटिउबाव जोङो दावराव खोनागासिनो दङ भाइरेल जादों होननानै। दा बे बाथ्राखौ लानानै आङो फंनैसो आं बाथ्रा बुंनो थाखाय आं बे भिडिअखौ खालामबाय। जेनिया ब्रह्मनि क्लियारिफिकेसन होननाय भिडिअखौ आङो गुसुं क्लिप सालायनानै नोंथांमोननो खोनासंहोनो। बिराद फेसबुकफ्राव जानला मोनला भाइरेल जालागासिनो नोंथांमोना माने सोरबा बिराद भाइरेल खालामगासिनो आरो आंखौ मानि थाखाय खालामदों आंबो मिन्थिया। जिखुनु जेलेस जानानै खालामदोंबो जानो हागौ, जेन'बा आंखौ सुखुयैनि थाखाय खालामदोंबो जानो हागौ। आरो हार्ट जायोब्ला बिराद दुखु मोनो। आरो आंना दा एग्जाम सोलिगासिनो मिन्थिबाय, लोमजागासिनो आङो बिराद दुखुआव मिन्थिबाय। बेबायदि मानसिखौ हार्ट खालामबाय थानो नाङा नोंसोर मिन्थिबाय। आरो मेरला दंबावो। आङो फेसबुकआव हगारदोंमोन, बारा जानायखायसो हगारदोंना आंथ'। जेन'बा गावखौ सोर बेबायदि खालामजाबाय थानायखौ मोजां मोनगोन, मिनिगोन मानसिफ्रा, मिनियो, गाज्रि कमेन्ट्स होयो। आं नायजोबो मिन्थिबाय बेफोर कमेन्ट्सफोरखौ। मा बोरैबा मोना नामा एसेबो, नोंसोर गावसो खालामदोंबासो मिन्थिगोन मिन्थिबाय। आरो रिल्स भिडिअफोरखौ सोर बानाया? बयबो बानायो रिल्स भिडिअफोरखौनो। नोंसोरो आंखौ बुरि खालामदों, माबा मोनसे गाज्रि खालामदों, खालाम, जेबो नङा, आं जेबो साना। खिन्थु बेबायदि खालामजाथावखौ दा खालाम। आंखौ खालामबाबो बिनानाव, बिमा बिफा बिदिखौ दा खालाम मिन्थिबाय। आंनि मामि बाबाया आंखौ बिराद अनो, बिराद सापर्ट होयो मिन्थिबाय। आरो आंनि बिफाखौथ' जेबो दा होनखा मिन्थिबाय। नोंसोरो एथ' सापर्ट खालामबायो बिसोर आंखौ। नोंसोरो आंखौ खेला सानथारदों मिन्थिबाय। मानसिनि गोसोखौ बेबायदि दा गेले। बिराद बारा जानायखायसो आं बुंदोंना, जेन'बा केस होनो थाखाय। आं मा बोरैबा मोना नामा एसेबो। आरो आंनि मोनसे भिडिअखौ दा बिराद भाइरेल खालामगासिनो। बेखौ सोरबा स्टेटास होनानै मानि स्टेटास होनानै बुरखांदों होननानै बेखौ दा फेसबुकआवबो होनानै बिराद भाइरेल खालामबाय आरो बे भिडिअखौ। बे भिडिअखौ आङो स्टेटासबो होनानै लायाखै। बे भिडिअआ गोदोनिनो मिथिबाय, बिराद गोबाव जाबाय बे भिडिअआ। बेखौ सोरबा आंनि कन्टेक्ट लिस्टनानै लाखिनानै दासो भाइरेल खालामफुबाय जानो हागौ। माने आंनि लोगोफ्रानो खालामदों जानो हागौ। ओमफ्राय बिसोरखौ जेबो बुङाखैबो मिन्थिबाय। खोनाबाय लोगोफोर, बेसेबां दुखुआव दङ आरो बेसेबां गाबनागासिनो दङ। अन्नानै बेबायदि खालामनो नाङा। जों गावजों गाव हेफाजाब होनांगौ। सासे मानसिखौ जों दुखु होनाय, सोगाबनाय, मेगनाव मोदै खालामनाया जों मानसि जाथिनि, जों मानसि हारिनि आखु नङा। जोङो सासे मानसिखौ फोजौनो, बोरै बर'फोरनि गेजेराव जौगासार होनो, जों बिनि सिमांसो जों नुनांगौ। सोरबा सासे जाखांफुनायखौ जोङो गादबनानै दोननानै जोङो लाजि फोनांनो, मिनिहोनो, बखिजाहोनायनि साननाय बिदि सान्थौखौ जोंनिफ्राय बोखारनांगौ। खिन्थु आबो गेप्सआ देरबाय, बियो मेचर जाबाय आरो बुजिनो रोङो मिन्थिबाय, सैज' खालामनो रोङो। आं दाबो स्टुडेन्टसो, आंहा मेरला खामानि थायो। बेबायदि खालामजानाय नुबा आंहा दुखु मोनो मिन्थिबाय। सैज' खालामनो हाया आङो दाबो मिन्थिबाय बेबायदिखौ। नोंसोर रोंबा नोंसोर जाजाबासो बुजिगोन मिन्थिबाय। नोंसोर बेबायदि मालायखौ बिदि खालामबाय थानाङा, मालायनि फिलिंसजों गेलेबाय थानाङा मिन्थिबाय। आंहा मानसि नङा नामा बोरैबा मोननो। नोंगौ, सासे बैसोगोरा मेचर जानाय आरो सासे बैसो गोरलैनि साननायजों गोरोबा। जेब्लाबो गोरलै गोसोनि मानसिफ्रा गोसोखौ हमथानो हाया जायो। बेखायनो बेबायदि खालामनानै गोरलै गोसोआव दुखु होनो नाङा, आं बेखौ खावलायदों। जोबोद गोसोआव दुखु मोननाय जों फोरमायदों। बेखायनो बेबायदि शेयार खालामनाय आरो बेबायदि गाज्रि साननायफोरखौ जोंनिफ्राय जोङो गोजान खालामनांगौ। आरो बबे भिडिअ भाइरेल जादों आं बेखौबो चेक खालामना नायबाय। दा जाय भिडिअआ भाइरेल जादों बे भिडिअआ समाजनि नोजोराव आरो जों बयनिबो नोजोराव गाज्रि नोजोर नायथाव बे नङा, बियो गाज्रि भिडिअ नङा। दा बेखौनो दिनै गाबोन माखासे मानसिफ्रा गोबां माने गाज्रि भिडिअ, समाजनि नोजोराव गाज्रि बेबायदि होननानै भाइरेल खालामगासिनो दङ। दा आङो नोजोर होनानै मोजाङै आंनि स्टाडि खालामना नुनायाव बे भिडिअआ मुंबो नङा, जेबो नङा। दा बे भाइरेल जानायखौ लानानै दिनैहाय जेनिया ब्रह्मनि गोसोआव जोबोद दुखु मोननाय दङ। दिनै बियो सासे उन्दै हिन्जावसा गथ'। बियो दिनै गाबोन इउटिउबाव जोबोद स्पिडै ग्र' जाखांफुनाय, जौगाफुनाय सासे लाइमोन। जुदि समाजनि नोजोराव जुदि गाज्रिमोनब्ला, समाजनि नोजोराव जुदि नायथाव जायै भिडिअ'मोनब्ला आंहा बुंनांगौ लगिया नङामोन। आङो भिडिअ' खालामनांगौनि प्रयजन गैयामोन। नाथाय आङो नोजोर होनायाव आं नुबाय बे भिडिअ'आ जेबो नङा। बेखायनो जायफ्रा
दिनैहाय बिनानाव जेनियानि भिडिअखौ भाइरेल भिडिअ मुं सुगासिनो दङ शेयार खालामगासिनो दङ प्लिज अननानै बेबायदि दाखालाम बे सासे उन्दै हिन्जावसा बियो क्लेरिफिकेसन होखाबाय बियो मालाबानि आरो नोंसोर भिडिअखौ नायनानै सिनायखायो आं फट'खौ नायनानै सिनायखायो बियो उन्दै समनि येस नंगौ आंबो मोजां नोजोर होदों आङो बहुद बार आं नायदों आरो जुम बोनानैबो आं नायदों बियो बिनि दानि महर आरो बै समनि महर गोरोबैखौ जोङो नुनो मोन्दों बेखायनो आं बुङो बियो उन्दै समनि आरो बियो गाव गोसो जानानै नङा बेलेगनिफ्राय एबा लोगोफोरनिफ्रायसो आरो बेबो इमान गाज्रि माने नायथावै गाज्रि नङा बेखायनो बेबायदि खालामनानैहाय सासे उन्दैसा गथ'खौहाय लाजि फोनांनो आरो बेबायदि दुखु मोनहोनो नाङा सोरबाया लोमजानानै दङ होननानै बुंदों बे स्पिडै बेखौ बोरै शेयार खालामनानैहाय बेखौ माबा मोनसे खालामनो हानाय लाजि फोनांनो हानाय बेबायदि साननाय हनाय बा बेबायदि आखुआ जोंनि गेजेराव थानो नाङा जेखिजाया जादोआ जायफ्रा दिनै भिडिअ खालामनानै बायदिसिना बुंगासिनो दङ शेयार खालामगासिनो दङ बिथांमोना अननानै भिडिअखौ चेक खालाम मोजाङै नाय आरो बिनि जि बुंनाय क्लियारिफिकेसन भिडिअ लाबोनाय बेखौ मोजाङै खोनासं लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लादो जाहाथे बेबायदि भिडिअआ नोंथाङा फार्स्ट मोनग्रोनाय बायदि लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन नेनानै थाबाय बाय